हालामारि बैसागु खुंफुं आफादनि खुंगा जिब्रैथि बैसागु फालिथायखौ नैबे केसब नोगोराव खुंफुंनो लानाय दिनैनि बे हाबाफारिखौ दैदेननाय बे खुंफुं आफादनिनो मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो बेवहाय बोसोरथि फैबावनो हानाय कक्लाबारि इउनिट कमिटि एबसुनिनो बिबानगिरिफोर लोगोसे बे बैसागु खुंफुं आफादनिनो साफ्रोमबो बिबानगिरि सोद्रोमा लोगोसे गुबुन गुबुन आयदायाव नांथाबनानै बिबान मावबाय थानाय साफ्रोमबो सोद्रोमाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि अनसायनाय सिबिनायखौ बैसागु बोथोर गोदान बोसोरनि बयनिबो गाहाम हामलायनायखौ नैबे केसब नोगोर फोथारनिफ्राय आङो गेवलाङै बयनोबो आङो बावहरबाय। दिनैनि बे कक्लाबारि हालामारि बैसागु खुंफुं आफादनि बैसागु फालिथायखौ बेहोनो मोननायजों लोगोसे बैसागुनि मुङाव गाहाम हामलायनायखौ बेनि गेजेरजों फोरमायनो मोननानै आं गावखौनो गोजोननाय मोनदों। बेजों लोगोसेनो दिनैनि बे केसब नोगोरनिफ्राय कक्लाबारि हालामारि बैसागु खुंफुं आफादनि बे हाबाफारियाव आंनि बेखौ गाहाम हामलायनो नागिरदों जे बोराय बुहुमाव बर' हारिनि हारिमायारि बर'फोरनि देरसिन फोरबोआव जोङो बुहुमनाङैनो रंजानायखौ नुनो मोनदों। बर' हारिनि देरसिन फोरबो हिसाबै बयजोंबो गनायजानाय हारिमुनि मोनसे फोरबो आरो बे फोरबोखौ जोङो फैगौ समफोराव गोदोनिफ्राय जेरै फालिबोदों बेबायदिखौ इयुनसिम फालिलांबाय थागोन नोजोर लानानै बे कक्लाबारि हालामारि बैसागु खुंफुं आफादाबो फालिनायखौ जोबोर बाख्नायहरो। दिनैनि बे खुंनाय समा फैयै फैयै जिब्रैथियाव जादोंब्लाबो बेनि सिगां बोसोरफोराव जौसेसो बोसोरनि सिगांनिफ्रायनो आबौ सिलाराय उजिमोननिफ्रायनो सेंग्रा समाव बैसागु खुंफुंजेननाय बेबायदि गेवलां फोथाराव स्टेज बानायनानै खुंफुंनाय जादोंमोन होननानै जोङो मिथिनो हायो। बे मिथिनो हानाया जोंनि जे मोनसे जोंनि सोदोमस्रि बे सोदोमस्रिया जेसेबांनो मोजां जागोन एबा आबुंथि थागोन एसेबांनो जोंनि सोदोमस्रिया बुहुमाव गनायजानाय जागोन। ओंखायनो फैगौ समफोराव जोंनि जि हारिमुनि फोरबोफोर बे फोरबोखौ मोजां आबुंथि नोजोर लाखिनायनि गेजेरजों आबुंथि फालिलांनो थाखाय जोङो हारिनाङैनो बयबो नाजानो नांगोन आरो हारिनि जि सोदोमस्रि बेखौ बेबायदि गेदेर हारिमायारि रंजालि बैसागु खुंफुं आफादनि गेजेरजों जों बुहुमाव खौसे जानो थाखाय हारिनाङै जों खावलायहरो। बाथ्रायाव दङ हारिमुआ खौसे खालामो आरो खौसे जानो थाखाय जायगा होयो नाथाय राजखान्थिया जोंखौ सोसावो। थिग बेबादिनो जों खौसेयै बे हारिमुआरि गेदेर फोरबोआव जों खौसे बयखौबो रंजानायनि गेजेरजों खौसेयै जोंनि हारिमुखौ जोंनि फोरबोखौ जों अरायबो गेदेरनिफ्राय गेदेर बुहुमनाङै रंजालांनो थाखाय जोंनो जायगा होथों। बे बोथोरा बे बुहुमा जोंखौ अरायबो फोथांना लाखिथों। मिथिंगायारि जिउ जिबिफोराबो जोंनि बे बैसागुखौ खुंफुंनायाव हेफाजाब होथों बेखौ आं हास्थायनानै सुंद' बिबुंथिजों फोजोबनायजों लोगोसेनो आंनो बेखौ खावलायबावगोन फैगोन मोनफ्रोमबो हाबाफारिफोराव जोंनि बे बैसागु खुंफुंनायाव जाहाथे जों जाफुंसार जालांनो हायो बेखौ आसा खालामनानै आंनि सुंद' बिबुंथि एसेनो फोजोबनायजों लोगोसेनो फिन आरोबाव बैसागुनि बयनिबो बे हालामारि सुबुंफोरनि बड'लेण्डनि सुबुंफोरनि आरो बुहुमनाङैनो जिब जिबिफोरनि मुङाव आं आरोबाव गाहामै हामलायहरबाय। बे बोथोरा बयनिबो थाखाय गाहाम जागोन जेरै जागोन जोंनि बैसागु खुंफुंनायाबो जाफुंसारगोन। गोजोन्थों। हाबाफारिखौ मावफुंना होनायनि थाखाय
सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय।